हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय एसएससी जिडि कनस्टेबलनि रिलिफ फैगासिनो दङ आरो बिनि अनलाइन एप्लाइ जासिगोन आरो लास्ट डेटआ 10 मे दाहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा सिगाङावनो खालामनांगोन रेजिस्टार आइडि नाम्बार मोनबासो नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो मबाइलाव माबोरैहाय आइडि नाम्बारखौ लानो हायो बा जों एप्लाइ खालामनो हायो भिडिअखौ नायलांदो लास्टसिम दा जों थांनोसै अफिसियेल पेजाव फैनोसै एसएससिनियाव दा बेवहाय थांनाय लोगो लोगो जोङो गोदान केन्डिडेटब्ला मा खालामनांगौनो बे जाबाय निउ इउजाराव थांनानै जोङो रेजिस्टार खालामनांगोन दा बेखायनो जों नैबे खनायाव नुदोंना नैबे निउ इउजाराव बेवहाय थुनानै होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा फिलआप खालामनांसिगोन आरो माखासे फर्मखौ नोंथांमोना नैबेवहाय नुदों बेनो जाबाय बेसिक डिटेल्स आरो जोङो एडिशनेल एन्ड कन्टेक्ट डिटेल्स आरो जों लास्टआव फट'खौ जोङो आपल'ड खालामनांगोन सिगनेचारखौ दा बे जाबाय जोङो नायग्रोनोसै दानिया जोङो बेसिक डिटेल्सखौ जों नायग्रोनोसै लोगोफोर दा बेवहाय जोङो माबोरै जोङो रेजिस्टार खालामग्रोनांगौ जों बेहाय नायदो दा नोंथांमोना रेजिस्टार खालामखांबासो आइडि नाम्बार मोनगोन नालाय बे आइडि नाम्बारजोंसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन आरो बे आइडि नाम्बारखौ लगइन खालामनानै डासबर्डआव नायनांगोन जे एप्लाइआ सोलिदोंना सोलिमाराखै एसएससी जिडि कनस्टेबलआ बा गासैबो एसएससिनि आन्दाराव मा मा जब ओंखारदों गासैखौबो नायनो हागोन नोंथांनि प्रफाइलाव थांनानै दा बेनिखायनो नायदो दानिया बेवहाय बुंदों जे नाम्बार 1आव सोंदों नोंथाङा आधार कार्ड दंना गैया होननानै जुदि आधार कार्ड दङब्ला बेहाय येस होदो येस होनानै नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय बहायना होदो आरो जुदि गैयाब्ला बेखौ नो होदो बिनिफ्राय नोंथाङा नैबे बक्सआव सेलेक्ट खालामनानै टाइप अफ आइडिखौ सेलेक्ट खालामदो पान कार्ड दङब्ला पान कार्डखौ होदो बिनिफ्राय पान कार्डनि आइडि नाम्बारखौ नोंथांमोना होनांसिगोन नैबे 1Dआव दा बे जाबाय बिनिफ्राय नोंनि नामखौ होदो मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेबायदि होबानो जाबाय खिन्थु नोंथांमोना श्री बा मिस नोंथांमोना जेबो होनाङा डाइरेक्ट नामखौ होनानै थिग बेबायदिनो नैबे 2Bआवबो भेरिफाइड खालामबावदो नोंनि नामखौ दा सिआव नायोब्ला डिआव नायोब्ला नोंथांमोना बेखौ नो होनाय लोगो लोगो सिजों डिखौ नांला मानो होनोबा चेन्ज खालामाखै नामखौ जेबो दा फैबाय जोङो फादार्स नेमखौ होदो गोजौआव फादार्सनि नेमखौ बेहाय नुदोंना नैबेयाव होना बेवहाय होदो बिनिफ्राय आरोबाव बेहाय भेरिफाइड खालामबावदो थिग बेबायदिनो मादार्स नेमखौबो बिदिनो होनानै भेरिफाइड खालामबावदो दानिया डेट अफ बार्थखौ जोंहा बेहाय नायदो नोंहा नैबेवहाय होदो बक्सआव थुदो दा बक्सआव थुनाय लोगो लोगो बेवहाय केलेन्डार ओंखारगोन आरो बेनिफ्राय सेलेक्ट खालामदो आरो बेखौनो बेहाय भेरिफाइड खालामबावदो दा बे जाबाय दा जों फैबाय नेक्स्टआव बेहाय जों 10 पासनि एग्जामिनेसन डिटेल्सखौ होनांसिगोन आरो दा बेहाय नोंनि बर्डआ मामोन 10 पासाव नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामदो बेवहाय सेबाखौ होदो जिखुनु जाया नोंथाङा मा बर्डनिफ्राय पास खालामदों बेहाय सेलेक्ट खालामदो जेनेबा जोङो सेबानिफ्राय पास खालामदोंमोनब्ला बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामखौ होनांगौ आरो बिनिफ्राय भेरिफाइड खालामबावनांसिगोन आरोबाव बे बर्डखौ नैबावहाय बिनिफ्राय रल नाम्बारखौ जेरै दं होदो रल नाम्बारा जेरै दं सार्टिफिकेटआव नायनानै होबानो जाबाय आरो बेखौनो नोंथांमोना बेहाय भेरिफाइड खालामफिनबावनांसिगोन आरो नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव ला कड नाम्बार थायो बे कड नाम्बारखौबो नोंथांमोना होनांगोन जेनेबा B11777 नाम्बार बेबायदि होदो आरो बिनिफ्राय इयार अफ पासिंखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय भेरिफाइड खालामबावदो जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो भेरिफाइड खालामदो बेबायदिनो दानिया 8आव फैदो 8आव बुंदो नोंनि लेभेला बेसेबां फरायनायनिया बेखौ जोङो हमना ला ग्रेजुवेसन बा HS पास बेबायदि होदो बिनिफ्राय फन नाम्बारखौ नोंथांमोना 9A आव नुदोंना बेनिफ्राय बेवहाय होदो आरो बेखौनो भेरिफाइड बेवहाय खालामबावदो Bआव आरोबाव इमेल आइडिखौ होनानै भेरिफाइड खालामबावदो बेवहाय 10AB आव दा जों मोनबाय नेक्स्टआव स्टेटखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामदो आसामखौ होदो बेनिफ्राय जोङो बेहाय सेभआव जोङो थांनांसिगोन आरो दा जों सेभआव थांनाय लोगो लोगो होनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्टआ फैसिगोन दा जों फैनोसै नेक्स्टआव दा जों नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन आरो आइडि नाम्बार मोनगोन दा बे आइडि नाम्बारा नोंथांमोना मोनथ'नाय नङा मानो होनोब्ला आं आइडि नाम्बारखौहाय आंनि डासबर्डआव हाबफैनायखाय बेबायदि मोनदों आरो आइडि नाम्बारखौ मोनखाबाय मानो होनोब्ला आं सिगाङावनो बिदि एप्लाइ खालामखांदोंमोन एसएससिआव दा बेनिखायनो आंहा बेजोंनो सोलिबाय थायो जुदि नोंथांमोनाबो खालामदोंब्ला बेबायदिनो मोनगोन आरो दा बेखौ जों दोनथ'बाय दा जोंहा फिलआप खालामनांसिगौमोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एडिशनेल एन्ड कन्टेक्ट डिटेल्सआव माबायदि खालामनांगौ दा बेहाय नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो बेखौ नोंथांमोना जेरै आं खालामदों बेबायदिनो खालामनांगोन फार्स्टआवनो बेहाय नुबाय केटेगरियाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो एसटिखौ होदो आरो बेवहाय नोंथांमोना भेरिफाइड खालामफिनबावदो दानिया नेसनेलिटिखौ सिटिजेन अफ इन्डिया होदो बिनिफ्राय नैबे 13खौ नोंथांमोना मा दङ होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय सोंबावदों 14Eआव मोनबावदों बेखौ नोंथांमोना न' होदो न' होनाय लोगो लोगो जोंहा 14Bआबो गैला आरो जोंहा Cआबो गैला आरो बेखौ नांला दा बेनिफ्राय पारमानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेवहाय दा बेवहाय नै पारमानेन्ट एड्रेसखौ बेहाय सेलेक्ट खालामदो माने लिरदो आरो नोंनि एड्रेसखौ फुल एड्रेसखौ लिरबानो जाबाय बेनिफ्राय स्टेटआथ' जोंहा आसाम फैखाबाय डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय पिन नाम्बारखौ नोंथांमोना नैबाव होनानै लादो दा बे जाबायब्ला नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाबानो जाबाय पारमानेन्ट आरो प्रेजेन्ट एड्रेसनि थायो नङा होमब्ला बेखौ नोंथांमोना जुदि एखेब्ला नैबे येसआव होबानो जाबाय जुदि न'बा न' होनानै नैबावहाय लिरनानै होबानो जाबाय आरो बेहाय दा बेनिफ्राय बे जाबायब्ला दानिया जों नेक्स्टआव थांनांसिगोन दा नेक्स्टआव थाङोब्ला जों खामानिया मात्र फट'जों सिगनेचारल'सो आपल'ड खालामनांसिगोन आरो बेवहाय नोंथांमोना दा बेनिखायनो जों नेक्स्टआव थांनोसै दा बेनिखायनो जों नेक्स्टआव नैबावहाय थुनानै होदो
नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय मोनसिगोन दा नै लोगोफोर बेवहाय माखासे नायनो गोनां दङ प्रिभियासआव थाङोब्ला नों मा फिलआप खालामदोंमोन बेखौ नुफिनजोबगोन आरो मिस्टेक जादों नामा नोंथांमोना प्रपारलि माने चेक खालामदो जुदि मिस्टेक जायाखैब्लासो नोंथांमोनाहाय नैबे फाइनाल साबमिटखौ खालामदो आरो फाइनाल साबमिट खालामब्ला नोंथांमोना लास्टआव नैबेहाय प्रिन्ट आउटबो खालामना लानो हासिगोन दा आङो फट' आरो सिगनेचारखौ श' खालामासै नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन जे फट'खौ बा सिगनेचारखौ बबेयाव दोन्दोंमोन बेनिफ्राय लाना फैनानै आपल'ड खालामबानो जाबाय आरो लोगोसे फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय आरो दा ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोनाथ' आइडि नाम्बारखौ मोनसिगोन नङा होमब्ला आं सिगाङाव जिथु देखायदोंमोन बेबायदि मोनोब्ला लगइन खालामनानै डासबर्डआव थांनांसिगोन दा जोङो डासबर्डआव थांनोसै थौदो माबोरैहाय जोङो एप्लाइआ सोलिदों मा सोलिदों SSC आव जों बेखौ नायनोबा माबोरै नायगोन नोंथांमोननि गेजेराव आं दायो देखायनोसै दा लोगोफोर नायदो नै नोंथांमोना जेब्ला नोंथांमोना लगइन खालामगोन डासबर्डआव थांनानै बेबायदि मोनगोन आरो दा जेब्ला लगइन खालामगोन बेबायदि मोनबाय नै जेनेबा बेबायदि बे आंनि नाम जेनेबा हमना लादो बेनिफ्राय बेहाय आइडि नाम्बार दं आंनि दानिया नोंथांमोना पासवर्डखौ होनानै लगइन खालामब्ला बेबायदि मोनगोन आरो बिनिफ्राय नैबे गो टु डासबर्डआव थुना होदो आरो दा बेवहाय थुनाय लोगो लोगोनो मा जब ओंखारदों SSC नि आन्दाराव बेवहाय नुसिगोन दा नै बेवहाय फैबाय नै लोगोफोर दा दानिया नायदो नै दा बेवहाय मा जब ओंखारदों आरो जेनेबा थांनाय मासाव ओंखारदोंमोन MTS नङा होमबा MT जानाय ओंखारदोंमोन बेहाय नुबाय एप्लिकेसन डेटआ जादोंमोन 5 फेब्रुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 21 मार्चमोन दा बेबायदिनो जेब्ला SSC GDआ ओंखारगोन बेवहायनो श' जागोन आरो दायो एक्टिभ जाथ'वाखै SSC GDआ मात्र नोंथांमोना आइडि नाम्बारखौ लाग्रोना दोननो हागोन बेजोंनो बेबायदि नायबाय थानो हागोन आरो खुनु टेनसन लानाङा नोंथांमोना रावनिबो फेक भिडिअ होनायखौ माने नोंथांमोना फोथायनाङा जे एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय होनब्लाबो माने जानाय नङा आरो बेवहाय नोंथांमोना नुखाजोबगोन आरो नाथाय आं सिगांनि भिडिअ होदोंमोन जे एप्लाइ जासिगोनसो होन्दोंमोन नोंथांमोना जास्ट इनफरमेसन होदोंमोन जे एप्लाइआ सोलिसिगोन होननानै दा बेनिखायनो जोंहा मा खालामनांगोन बेहाय एप्लाइ खालामनोब्ला नोंथांमोनाथ' आइडि मोनखाबाय नालाय डाइरेक्ट बे डासबर्डआवनो हाबनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिखायनो नैबे एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन एडमिट कार्ड नायनोब्ला बेवहाय नायनो हागोन आरो एन्सार कि नायनोबा बेवहाय नायनो हागोन आरो रिजाल्ट नायनोबा बेवहाय थुना नायनो हागोन बेनिफ्राय नटिस नायनोबा बेवहाय नायनो हागोन आरो दा बेनिखायनो जों बेहाय एप्लाइआव थुनोसै नङा होमब्ला नोंथांमोना आं प्रुफ देखायनोसै जे एप्लाइआ सोलिदोंना सोलिमाराखै SSC GD कनस्टेबलआ बेनिखायनो आं नैबे एप्लाइआव थुबाय दा नै लोगोफोर एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो नोङो मा पस्टआव एप्लाइखौ खालामनो गोसो दङ नै बेवहाय नुबायना एप्लाइ नै बेवहाय नुदों बेवहाय गासैबो होनाय दं आरो दा जोंहा खालामनांगौ नङा होमबा कनस्टेबल GD एप्लाइआव दा बेनि एप्लाइआ जादोंना जामाराखै दा नै जोङो बे कनस्टेबल GDआव थुबाय दा नै थुनाय लोगो लोगोनो मा होनखो बेवहाय नुबाय एप्लिकेसन इज नट एक्टिभ लोगोफोर माने दायो एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला एक्टिभ जागोन बेवहाय एप्लिकेसन इज एक्टिभ होनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना होमबानो बेवहाय थुनानै एप्लाइखौ खालामदो आरो दा बेनोसै लोगोफोर जेबो गोरा नङा नोंथांमोना रोंखासिगोन प्रसेसखौ माबोरै खालामनांगौ आरो जुदि नोंथांमोना रिजाल्ट नायनोबा जोंनि बे रिजाल्टआव थुफिनदोलाय दा रिजाल्टआव नायोब्ला जोंहा माखासे रिजाल्ट फैदों SSC निफ्राय बेनो जाबाय नोंथांमोना नुसिगोन खेबसेयाव जोङो थुबाय आरो बेवहाय दा थुनाय लोगो लोगो बेबायदिनो दिल्ली पुलिसनि रिजाल्ट होबाय आरो बेबायदि बायदिसिना नुगोन आरो जिखुनु जाया नोंथांमोना बेबायदि मोनगोन मा रिजाल्ट होदों नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो थ' बेनोसै लोगोफोर आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन